Hai लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि गुबुन मोनसे भिडिअ फरायनाय फैथाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ जों आनैलाहानाव आलासि जानो फैदों आरोना लोगोफोर बागानपारायाव नै सक खाथियावनो आनैलाहानि न'आ बे गेट बेथि स्टेट बेंकनि खाथियावनो जाय बागानपारानि बिथांमोना मिथिखागोन नै गानस्लायना लाफैबाय ओमफ्राय साहा लोंग्रोबाय आरोना लोगोफोर साहा लोंखांनानैसो दा भिडिअखौ स्टार्ट खालामदों आङो नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ गोबावनि उनाव आनैलाहानो फैदो बोसोरनै जाबाय साहा लोंदो लोगोफोर जोंहानिया हिर'आ गासिबो आरोना हिरु मुन ओरैनो बिब' बिनानाव सानैबो बाबु मा खालामदों आबैलाहानाव आलासि जानो फैदों ना किटसेनाव आबैनि नै बिहामजो बिखुनजो रायलायसिगोन आनैलाहानि बाजै साहा लोंखांबाय जोङो बिदिया साननै गिदिर बाबुनि एखे मासावनो बिदिला ओमफ्राय खालामनो थांदो हस्पिटालाव बिदि लोगोफोर भिन्दि भिन्दि गेब्लेजोब्बाय आंनियालाय जोबोर मोनसिगोन बिदिनो जागोन जों जागोन दे बाजैयाबो इउटुब दङ दे मामोन दायो मिरा बर' ना साबसक्राइब खालामना हो दे गासैबो नैबे बिथांनि मन्दिरा निरामिस लोगोफोर भिन्दि एवदो भिन्दिया खामजोब्बाय आंनियानो बाजै लाहाना फैनानै बाजैया जानना दोननायखायसो एवदोंमोन आङो बाजै हिरु किटसेनाव आरोना बेदर संदो बेदर दाउ बेदर हिरुआ हांसो पनिर संनाया मोनबाय गाइखेर साहा बाजैया जानना होदो दादा जानायजों लोङोनो आरोना फुदुंनोसै लोगोफोर नै सकावनो ना आनैलाहानि न'आ बे आरोना न'आ ओमफ्राय बेनो बागानपारा सक जाय नोंथांमोना आंनि भिडिअ नाय बिथांमोना मिथिखागोन आनैलाहानि न'खौ बे एमएस बर' दिंखिसालि आनैलाहानि बेफोर दखान जाजोब्बाय आरोना आगोल जों फैबाय थानायफोराव बेफोरबायदि गैयामोन सोलायजोब्बाय बेनो जाबाय आनैलाहानि मिल हैनो बेवहाय आदाया न' लुनो नागिरदों मोखाङाव ओमफ्राय जों हाबलांनोसै इथि ना इथि थांगोन लामाथि मिल लाव हाबैनि खेबसे आनैलाहानिया नै फानलु थायदो फिरिंगि फानलौ बेनो मोनदो फिरिंगि फानलु इयो ओरै सु दोङो खानि र' फानलुखौ फिरिंगि फानलौ ना इयो नङा खोमा नैयो जायफ्रा जलायना थायदो आरोना मार मिलनि माइ सौनाय फिथा सौनाय जागासिनोसो बेस्थ' बाबु मोजां मोनदोंसो ना गासिबो फैजोब्बाय जोंहा मिल खाथियावनो बाबुआव उन्दुलांथारबाय आरोना बिदादो ओरै जुलायनायावनो बिमाफोरा फिसाफोरा उन्दुनायखाय ज' जानानै फैबाय मिल खाथियाव दंजोबो जों गासिबो बिराद मोजां मोनदोंना फैनानै बिराद मोजां मोनदों दसथाना थांसिगोन जों जानानै बा बिबाजै बिबोनां सानै आरो नोंबो गाखोनो लुगैदों ओंखाम जाबाय आलासिफोरा नै जागायहांबायानो जोंनिया जानाया लासै जादो बाजिया बाथोन रानदो दादाया दासो सफैदो नै
जाबाय ini celana anak. Ini sih aku lihat angin oleh angin. Aku bicara. Ceria Kita kongan. Sih. Itu kamu lah bang. Anun kamu sih na? Chị Hồng vậy. Ôi mà bé cũng là bé nhỉ. Đây mà lại rong còn đây là điên liêu lần nữa. Saya kasih ber.